खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 3 जुन 2026 मायथाइ एबा 19 जेठ दान 1433 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मेलेमारि रोंगौथिनि गेजेरजों गिदिर जाफुंसार जानायनि सान। मावख'आव नोंथांनि गोख्रै साननाय आरो बिजिरनायनि रोंग'थिया गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरखौ जोबोद गोहोम खोख्लैगोन। फालांगियारि खोन्दोआव गोदान गोरोबथाया नोंथांनि जिउ राहायारि सिनायथिखौ बांहोगोन। गोजाम लोगोफोरजों रानलायनाय बिथांखिफोरा रांखान्थियारि मुलाम्फानि लामाखौ रोखा खालामगोन। नखरारि जिउआव गोजोन थागोन आरो जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया बांगोन। गावनि सावस्रिनि फारसे सांग्रां जा। बांद्राय खामानि मावनाया नोंथांनि आथिंआव मेंनाय सोमजिहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। वृषभ राशि। दिनैनि साना बुथुमनाय धोनखौ रैखा खालामनो आरो गोदान रां थिसननायनि सानथांखिफोरखौ सानना नायनो थाखाय मोनसे मोजां सान। खाथिनि बाहागि फैनाया न'नि आबहावाखौ गोजोन आरो मोजां खालामगोन। साख्रि होग्राफोरा खामानि थिलियाव नांज्लायनायनिफ्राय आबुङै गोजानाव थानांगौ आरो गावनि गोहोखौ सोरजिलु खामानिफोराव बाहायनांगौ। मोजां मोनज्लायनायनि जिउआव मोनसे गोदान दिदोमथि फैगोन आरो गावजों गाव सोमोन्दोआ सिगांनिख्रुइ बांसिन राफोद जागोन। बेलासि समाव मोनसे फालिथायारि सावरायनायाव बाहागो लानो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा खमला गाब। मिथुन राशि। बुधबारनि समाव नोंथांनि राशिफोरनि थाखाय मान सनमान आरो फोथायथिया गोबां बांबोदों। नोंथांनि फोनांजाब आदब आरो सोलोजों मावख'आव जायखिजाया गिदिर आद्रा थालांनाय हाबाया दिनै गोरलैयैनो सुस्रांजागोन। फालांगियाव लुबैनाय बायदि मोजां फिथाइ मोनगोनखौ मिजिंथिनो हायो। माखासे राङा न'खौ फोसाबफिननाय एबा साजायनायाव बाहायनो हागौ, जाय गोसोआरि गोजोननाय लाबोगोन। सावस्रिनि बिथिङाव साना जोबोद मोजां आरो नोंथांनि गोहोनि थाखोआ गोजौ थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांखौ साननानै थिरांथा लानो आरो बांद्राय गोसोआरि जानायनिफ्राय गोजानाव थानो इसारा होयो। खामानि थिलियाव गुबुननि बाथ्राफोरखौ बिथा खालामनानै जेबो गिदिर फालांगियारि थिरांथा लानो नाङा। गावनि मेलेमखौ बाहाय। गोजान गोजान ओनसोल एबा अनलाइन बिजोंजों सोमोन्दो थानाय फालांगिफोराव दिनै सानस्लाबै रांखान्थियारि जौगानायखौ नुनो मोनगोन। नखरनि बिबानफोरा एसे बारायनो हागौ, जायखौ नोंथाङा मोजाङै मावफुंगोन। गोसोआरि गोजोननि थाखाय भगबान गणेशखौ सिबिनाया नोंथांनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां निला गाब। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि सुफुंजायै थांखिफोरखौ जाफुंहोगोन आरो नोंथांनि रांखान्थियारि बिथिंखौ गोख्रों खालामगोन। जुदि नोंथाङा सिगां बबेयावबा रां थिसनखांबाय, अब्ला दिनै बेनिफ्राय माखासे राङारि मुलाम्फा जानायनि गोबां जाथावना दं। समाजारि आरो राजखान्थियारि बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि अनसायजानाया गोबां बांगोन। गथ'साफोरनि फारसेनिफ्राय माखासे गोजोनथाव खौरां मोनब्ला नखराव रंजानायनि आबहावा सोमजिगोन। हाबा जानाय जिउआव अननाय आरो गावजों गाव गोरोबलायनाया जौगालांबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि केरियाराव दावगानायनि गोदान दरखं बेखेवगोन, मानोना बेयो नोंथांनि राशिनि खुंगिरिनि सान। खामानि थिलियाव नोंथांनि गोरों-गोरा मेलेम आरो आखा-फाखाखौ नोंथांनि बिगोमाया खुलायै बाख्नायगोन,
जाय जौगाथायनि बिथाखौ गोख्रों खालामगोन। सरखारि साख्रिजों सोमोन्दो थानाय थागिबि सुबुंफोरनि थाखाय दिनै जर'खा जाफुंसारनाय जागोन। नोंथांनि बिमा-बिफानि सावस्रियाव गोबां जौगागोन, जाय नोंथांनि गोसोनिफ्राय मोनसे गिदिर नारसिनथायखौ होखारगोन। मोनाबिलियाव नखरनि सुबुंफोरजों रंजा-खुसियै बारलांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों बाथ' गोथां गाब। तुला राशि। दिनै खाफालनि हेफाजाबजों नोंथांनि जिउनि गोजाम जेथो गोनां जेंनाफोरा गावनो गाव जोबलांगोन। गोजौ सोलोंथाइनि थाखाय थियारि जानाय फरायसाफोरा दिनै गावसोरनि नाजानायजों गोरोबनाय आरो गिदिर फेल'शिप एबा मुं थिसननायनि सोमोन्दै मोजां खौरां मोननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव साना मुलाम्फा गोनां जागोन आरो आयनि गोदान फुंखा नुजानो हागौ। नोंथांनि जिउनि लोगोरिजों मेलेमारि फारागथिफोरा आबुङै जोबलांगोन आरो सोमोन्दोआ गोदान गोथौथि मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि सानथांखिफोरखौ आबुङै गुबुंले लाखिनानै सिगांथिं आवगायलांनायनि सान। खामानि थिलियाव थाखोमानाय सुथुरफोरा नोंथांनि लामायाव फिसा-फिसौ हेंथाफोर सोमजिहोनो हागौ, नाथाय बिसोरो नोंथांनि राजसोलोखौ सहायनो हानाय नङा। गोथौ बिजिरसंनाय, खनिनि एबा गुबुंले बिगियानाव नांथाबना थानाय थागिबि सुबुंफोरा दिनै मोनसे मख'जाथाव आरो सोमोनांथाव जाफुंसारनाय मोननो हागौ। राङारि लेनदेनजों सांग्रां जा आरो दिनै जायखिजाया सिनायमोनै स्किमफोराव रां थिसननायनिफ्राय गोजानाव था। यगा आरो प्राणायामआ गोसोआरि गोहो होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 19 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि। बे बुधबारआ नोंथांनि जुलियारि जिउ, फालांगियारि बाहागोदारि आरो गोदान रादाय खानायनि थाखाय जोबोद मोजां आरो फिथाइ गोनां। गावबा गावनि फालांगि सालायग्रा सुबुंफोरा दिनै मोनसे गिदिर कर्परेट हाउसजों लोगो जानायनि मोनसे सनानि खाबु मोननो हागौ। समाजारि बिथिङाव नोंथांजों होनाय बोसोनखौ जौसिन गोनांथि होनाय जागोन, जाय नोंथांनि गोहोमखौ बांहोगोन। नोंथाङा गावनि जिउनि लोगोरिजों लोगो नांनानै इयुननि थाखाय मोनसे जथाय राङारि थिरांथा लानो हायो, जाय जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों हालदै गोमो गाब। मकर राशि। दिनैनि साना नोंथांनि खस्थ'नि थाखाय सुथुरफोरनि सायाव आबुं देरहासारनाय आरो गोजाम दाहारनि बजानिफ्राय बारग'नायनि थाखाय साबसिन सान। बे बाथ्रानि गोख्रों इसारा दं दि जायखिजाया आयेनारि आयदा एबा सम्पथिजों सोमोन्दो गोनां दावराव-दावसिफोरा दिनै आबुङै नोंथांनि फारसे सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा सिलर गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना नोंथांनि आरिमुआरि मेलेम, गोदानथि आरो मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोबां गोथौथि लाबोगोन। बिरोंदामिन, क'डिं, सफ्टवेयार एबा आरिमु मुलुगजों सोमोन्दो थानाय थागिबिफोरा दिनै मोनसे मख'जाथाव हादरारि एबा हादोरनाङारि मावथांखि लानो हागौ। नोंथांनि गथ'फोरनि गोजों इयुननि सोमोन्दै गासैबो साननाया दिनै आबुङै जोबसिगोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव रमान्स आरो गावजों-गाव फोथायनायनि मोनसे गोदान सनानि सम जागायजेनगोन, जाय नोंथांनि गोसोखौ गोजोन लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा-साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 22 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि आबुं नोजोरआ नखरनि गोजोननायखौ बांहोगोन। हा एबा सम्पथि बायनाय एबा न'जों साजायनायनि गोदान सानथांखिफोरा थागोन। नोंथांनि बिमानि नुजाथिनाय आरो बोर होनायजों नोंथांनि थाखाय जाय खामानिफोरा गोरोन्थि जाबोगासिनो दंमोन, बेयो जोबोद गोरलैयै आवगायलांगोन। खामानि मावनाय सुबुंफोरा दिनै खामानि थिलियाव मोनसे आरजाथाव बिबान एबा लुबैनाय मावथांखि मोननो हागौ। रांखान्थियारि हालोदआ आबुङै गोख्रों आरो दिदोम थागोन।
बेलासियाव नखरनि बैसोगोरा सोद्रोमाफोरजों सम हगारनाया इसोरारि गोहो होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों सना मै गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।